सोरखौ एसटि होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया। सोरनो एसटि होनाङा आरजिया खालामो। बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जानाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ। माने 8 बार बे 6 जनगोष्ठीया रिजेक्ट जाखांबाय, आरजिआनो बेखौ केन्सेल खालामदों। दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलिमेलि लाबोनाय जादों। मोनद' हारिनो एसटि होनायखौ होबथानायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारी सारमोननि दोलोआ बा दला बेसेबां आवगायखो, लोगोसे बिथांमोननि माखासे खामानि मावनाया माबायदि आवगायदों, बेखौ नोंथांमोनहा बे दावराव देख्रेब नार्जारी सारनि माखासे बिबुंथिनिफ्राय मिथिनो मोनगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना फै बिथांनि माखासे बिबुंथिजों बिथांमोननि खामानिया माबायदि आवगायदों बेखौ जों मिथिनानै लानो। अमित शाह, दा बिथांनोबो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। आरो जों मेम'रेन्डाम हरनाया जों दानि जे 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि जायनाखि लाहार फाहार खालामदों बेखौ जों टटेलि अपोज खालामदों आरो टटेलि जों बेखौनो रिजेक्ट खालामदों। आरो लोगोसे बे जे जायनाखि ग्रुप अफ मिनिस्टार दादों आसाम सरकारा बे इलिगेल आनकनस्टिटिउसनेल। आरो बे माने जायनाखि प्रसेस खालामदों आसाम सरकारा 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि ग्रुप मिनिस्टारनि गेजेरजों, बेबायदि खालामनायनि बिस्रा खुनु आयेनाव मोन्थाय गैया, संबिधानिक नङा बियो, संबिधाना बिदि थिनाखै। बेखायनो जों बेफोरखौ गासिबो अपोज खालामनानै जों दिनै मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। अदेबानि जों मेम'रेन्डामखौ आगोलनिफ्राय जों होबाय थादों। नै दाख्लै 2 तारिखआवबो जोङो बे गासिखौबो जोङो मेल खालामना हरदों जोङो आरजिआइनोबो, ओमफ्राय NCSTनो, ओमफ्राय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा जों हरदों मेल खालामनानै। आरो जों दिनै बेखौनो आरोबाव गोदानै आरोबाव मेम'रेन्डाम आरोबाव जों आखारै हार्ड कपि जों हरनाय जाबाय। दा 6 जनगोष्ठीनो एसटि होनो नाङा बे बाथ्राया ओरैनो आसाम सरकारनि बे राजनिथि जायनाखि गेलेनाय बेखौ जों बादा होनाय खालामनाय जादों। 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो हाया, आयेनाव बेबायदि गैया। आरो 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि जे आसाम गभर्नमेन्टआ बानायनाय ग्रुप अफ मिनिस्टार बेहा बिदि खुनु माने लकाल एसेम्बलि गैया। बिस्रा बे रोखोम सांबिधानिक पावार गैया, बिस्रा आनअथराइज बियो। दा सोरखौ एसटि होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया। एसटि होनाय होयिनि गासिबो बाथ्रायानो माबानि सायावसो, आरजिआइनि सायाव थायो, ओमफ्राय लोगोसे NCSTनि सायाव थायो। आरजिआइयासो माने अथ'रिटेटिभ माने पावारा आरजिआइहा, बिसोरसो एथन'ग्राफिक जायनाखि स्टाडि एनालाइसिस बिसोरसो दङ। सोरनो एसटि होनांगौ सोरनो एसटि होनाङा आरजिआइया खालामो। बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ। जेखि माने रिकमेन्डेसन खालामना हरा मानो बे खामानि जाया। सोर NOC हरदों हौवा बिजोंबो खोथा गैया, बेजों खुनु खामानि जाया। माथ्र आसाम गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनायनि मोनसे चक्रान्त खालामदों। भट बेंकनि थाखाय माने बे 6 जनगोष्ठीखौ बेबहार खालामदों आरो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामदों। दा बेबायदि जायनाखि NOC हरनाय सिस्टेम, प्रभिजन, प्रसेस, बे माने प्रसेसफ्रा आगोलनिफ्राय जाबोदों। कंग्रेसनि समावबो जादों। गासै माने 8 बार बे 6 जनगोष्ठीया रिजेक्ट जाखांबाय, आरजिआनो बेखौ केन्सेल खालामदों। दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलिमेलि लाबोनाय जादों। दा जोङो ओंखायनो डिटेल्स गासिबो जिनिसखौनो बेयाव एलु एला माबोरै जानो हायो माबोरै जानो हाया गासिबो मेम'रेन्डामाव जों लिरजोबनाय जादों। आरो हेमन्त बिश्व शर्माखौ जों रोखा रोखा बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बुंनाय जाबाय, जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम ग्रुपिजम खालामा, दावराव दावसि खालामा, सोरनोबा खोथा होनानै, सोरनोबा पलिटिकेल इन्टारेस्टआव, सोरनोबा माने माबा होनानै एसुरेन्स होनानै जाहाथे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गुलाय गुजाय खालामा, जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय। आरो बेफोरबायदि जुदि खालामोब्ला 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि जुदि लाहार फाहार खालामबाय थायोब्ला जोङो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ जों माने दाबिफिननांगोन। जोङो बड'लेण्ड रायजोखौ गारथाराखै। 2003आव जायनाखि माने BTC जों मोन्दोंमोन, बे BTC मोननायनि गेजेरजों जोंनो लेन्ड राइट, पलिटिकेल राइट्स, जोंनो ससिय' कालचारेल जोंनो प्रटेक्सननि बेबस्था आरो जोंनि गासिबो
प्रटेक्सननि बेबस्था खालामना होनायखाय बर'फ्रा 6 शिड्युल बिटिसिखौ लानो हादों आरो दिनै जुदि जोंनि गेजेराव बिदि गुलाय गुजाय खालामबाय थायोब्ला 6 जन'गोष्ठीखौ ST होनानै जुदि जोंखौ माने जोंनि मोन्थायखौ सेस खालामनो नागिरोब्ला जों रावबो बर'फ्रा दलर थानो नाङा जों आलादा रायजोखौ बिफिननांगोन बेखायनो जों बे बाथ्राखौ दिनै जों आलादा रायजो माने बिफिननो थाखाय जों बुंनाय जादों 6 जन'गोष्ठीनि जुदि ST होयोब्ला जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोंनो होनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो लोगोसे जों बेनि थाखाय आलादा रायजो बिदिनि थाखाय आलादा जेसेबां रायजोफोर दङ बर' फिसाफोर जों बेखौ माने खावलायदों आरो जों बेखौ लानानै पेपारावबो जों होदों पेपारावबो जों मैयाबो पेपाराव ओंखारलांबाय गिदिर गिदिर माबाजों ओंखारदों सेन्टिनेलाव हेडलाइन BSM डिमान्ड्स बड'लेण्ड स्टेट बिफर ST स्टेटास फर 6 कमिउनिटिस जों बेखौ होननाय जाबाय दा बेखायनो जोंनि स्टेटआ गोरा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जातिनि अलखद समाव जेब्लाबो बाथ्रा बुंबोदों खुनु दिन जों सिरि थाबाखै जेब्लानो जातिया अलखद जादों जों बे समाव जोङो गाबथाबोदों बुंबोदों जुजिसोमबोदों बेखायनो रायजो राजाखौ जों खावलायो रायजोफोरखौ जे जोङो जा बुंगोन जों सैथोखौ बुंगोन जों जा मावगोन सैथो मावगोन आरो रायजोफोर बे 6 जन'गोष्ठीया खुनु दिन ST जाया जानायनि खुनु क्राइटेरिया बिसोर गैया क्राइटेरिया मिलिया बिसोरा